মঞ্চত উপবিষ্ট বিপিএফ দলৰ বিভিন্ন পৰ্যায়ৰ নেতাকৰ্মীসকল আৰু সন্মুখত থকা স্বয়ং শ্ৰদ্ধাৰ जोंनि বিপিএফ দলनि आफाद কৰ্মীবৃন্দ हाग्रामा महिलारि सारा जोंनि সাংবাদিক বন্ধুসকল जिल्लानि জয় জয়তে गासैबो स्टरनि আপোনালোক সকলোলৈ वार्कारफोरखौ राजनैतिक अभिनन्दन लिडार ज्ञापन दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनो फैदों যিয়ে নহওক आरो बे लोगो हमनायनि गुबै माबायानो जाहैबाय जोंहा বিপিএফ দলৰ 2024 নেতৃত্ব দিয়া गोदानै भारत सरकार दानायनि पार्लामेन्ट इलेक्सन जागोन তেখেতৰ নেতৃত্বত যে আমি বিটিসি বাকি जोंहा मोननै समस्यायाव कन्टेस्ट সকলো জাতি জনগোষ্ঠী আটাইতকৈ গুৰুত্বিত হৈ আছে কি কয় আপোনালোকে আক্ৰমণ মহিলাৰ সাৰৰ নেতৃত্বতেই কিন্তু আমি সকলো জাতি জনগোষ্ঠী বিটিসি গুৰুত্বিত হৈ আছে मोननैबो लोकसभायाव बिपिएफ আক্ৰমণ মহিলাৰ সাৰৰ पार्टिसिपेट जागोन বিটিসি উন্নয়ন সম্ভৱ বাকি কারো দ্বারা যে বিটিসি উন্নয়ন নহব তার প্রমাণ কিন্তু ইতিমধ্যে আমি আড়াই বছর দেখি वार्कारफोरजों रायलायनानै जाहाथे फैगौ इलेक्सन 100% देरहानो हायो बेनि थाखाय खामानि मावनो जोङो फैबाय थानाय समावहाय रायजोफोरखौ मा रोखोम लानो साखाफोर जाना दं बिपि पार्टिया फैबाय थानाय समाव नोंथांमोननि सरकार फैगोनखौ आसा खालामो नामा बेथ' 100% मानसिफ्रा खेथाब जाबाय बे आराय बोसोर बे सरकारा जेबो मावनो हायाखै मावनाय समफोराव गभर्नमेन्टआ जे रोखोमै खामानि मावदोंमोन रायजो राजानि जे रोखोमै मोजां खामानि मावनो हादोंमोन दानि बे गोदान सरकारा परिबर्तननि नामाव खुनु रोखोमै खामानि मावनो हायाखै मोजां परिबर्तननि जायगायाव गाज्रि फारसे परिबर्तन जालांनायखौ नुनानै रायजो राजाफ्रा बिटिसिखौ रैखा खालामनांगोन आरो बिटिसिखौ बेबादि आवसारि हगारनो हाया आरो बिटिसिखौ जाहाथे जोङो मोजाङै खुंलांफिननो हायो बेनि थाखाय जोङो जुजिनांगोन आरो राजनितिक भाबै जुजिनानै जोङो आरोबाव हाग्रामा महिलारिखौ जोङो जाहाथे क्षमतायाव लाबोफिननो हायो बेनि थाखाय रायजो राजाफ्रा दा फैबाय थानाय समाव नोंथांमोननि सरकारा खुंथाय गोआव फैबा रन्जन दैमारि बिथांखौ बख'गोन होननानै नोंथांमोना सानो नामा समनि खोथा बेखौ जोङो दा बुंनो हाया आरो बे बुंनायनि बाथ्रा नङा खामानि मावनायनिसो खोथा नङा होमबा खुगा बुंनायनिख्रुइ खामानि मावनायासो रासिन बांसिन खामानि मावनांगोन मावनायासो देरसिन नालाय दिनै बिपिएफ दोलोआ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो मोनफ्रोमबो ब्लक कमिटियावनो जवा सिडब्लिउसि मिटिंआव डिसिसन लादों बे हिसाबै दिनै मैया उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जादों आरो दिनै पर्बतजरा जोंनि डिस्ट्रिक्टआव जादों जोबोद मोजां रायजोआ बयबो जेरै आगोल हाग्रामा महिलारिखौ बिसास खालामनानै हाग्रामा महिलारिजोंनो जे गति बिटिआर ओनसोलाव उन्नति जायो बेनि आस्था आरो बिसासजों हाग्रामा महिलारिखौ सन्मान होनो दिनै साफ्रोमबो रायजोआनो ओंखारबोदों पर्बतजरायाव जोबोद मोजां आरो दिनै बे मिटिंनि जरियतेनो जोङो बेखौबो फोरमायदों जे फैगौ दिनाव जोङो क'क्राझार लकसभा समष्टि आरो उदालगुरि लकसभा समष्टियाव बिपिएफनि बिजाथि होनानै रायजो राजानि हेफाजाबाव जोङो गोख्रोङै जोङो बिपुल भटआव जोङो देरहानायनि जोङो प्रसेस्टा खालामगासिनो दङ प्रसेस्टा खालामगोन सेस्टा खालामगोन आरो रायजोनि बिपुल सहारि जों मोनगोन होननानै जोङो आसा खालामो